स' खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाय हामलायनायखौ बयनिसिमबो आङो गिबि गिबियाव जासिहरनाय थाबाय आरो गिबि गिबियावनो आङो बयनिसिमबो आंनि भिडिअ बानायनायाव माने एसेबाबो गोरोन्थि जागोन बेखौ बयनिसिमबो निमाहा बिनाय थाग्रोबाय आरो जागोन जायाखै जादों जायाखै बेखौ नोंथांमोनहा अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय ना स' होमबा नैबे भिडिअनि क्लिपखौ नायदो ओमफ्राय आं बेनि सायावहाय एसेबाबो सावरायलांनोसै आरोना सावरायलांनायावहाय माने एसे बेलेग बेलेग खोथाफ्राव हाबदेरफैनो हागौ आरोना स' होमबा भिडिअनि क्लिपखौ नायदो बे आं भिडिअखौ सावरायलांसै आरोना स' लेट्स गो मोनसे ओरैबायदि लासिं सिंबाव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो नोंथांमोनहा ओरै दावखोनानै थांबा मोनसे गामि मोनगोन मा गामि बे गामिनि नामा औगुरि बे बिक्रमपुर गामिनि नांजाबनाय ओरैहाय लखिमपुर जिल्लानि बर्डारावहाय मोनसे बर' गामि दङ औगुरि बिसोरो टाइटेलखौ बर'नि लिरजोबो बर' बसुमतारी नार्जारी खाख्लारि मोसाहारी नाथाय बिसोरो गावसोरखौ बर' होननानै लाया आरो बे BTC नि सिङावबो हाबबायमोन जाहैदों बिसोरो मा खालामदों DC जों रायलायनानै जों BTC आव हाबा होननानै गामिखौ दानख'नानै लादों आरो बिसोरो बर' रावखौ रायलाया आरो गावसोरखौ बर' होननानै लाया साला बर'नि टाइटेल लानानै ST लानानै बिसोरो साख्रि मावगासिनो दं ST खथायाव पुलिस मास्टार बिदिनो बायदि बाहागाव बिसोरनो जाहैबाय जोलैनि हांगार नैबे औगुरि गामि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बर्डार बिक्रमपुर गामिनि खाथियावहाय बिसोर माने गावसोरखौनो बर' होननानै लाया जाहैदों टाइटेलखौल' बर'नि लायो ओमफ्राय साख्रिफोरखौ स्कुलनि एडमिसनफोरखौ बे ST नि रिजार्भेसनाव लायो अब्ला नोंथांमोनहा बर'नि टाइटेलखौबो लानो नाङा नोंथांमोनहा बे ST सार्टिफिकेटखौबो लानो नाङा गारनांगौ आरो स' होमबा नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय आं मानि सायावहाय भिडिअखौ बानायनो नागिरदों स' होमबा नोंथांमोना नायगासिनो दङ PN4 ब्लग चेनेल स' अननानै जाय साबस्क्राइब खालामाखै प्लिज साबस्क्राइब खालामदो आरो अननानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो ना स' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो नायबाय ओमफ्राय एसेबाबो बुजिबाय आं भिडिअखौ मानि सायावहाय बानायनो नागिरदों स' स्टार्टआवहाय आं भिडिअखौ देखायनो होखाबाय माबायदि आरो ना बेनि सायावहाय आङो एसेबाबो सावरायलांसै आरो ना स' BTRनि सिमा जोंनि आरो ना जानो गोनां BTR जा हाबनो गोनां आरो ना नैबे जोंनि गफुराबो हाबसिगोन माने हाबखाबाय माखासे गामिफ्रा हाबनानै दंखायो आरो माखासे गामिखौ सुस्रांनायनि जा BTRनि जा सिट बिथाङा माने फैबाय थानाय समफ्रावहाय लासैनो सोबबाय थागोन आरो ना स' बेहायनो माने मोनसे गामि ज' BTRनि सिमा बे सिमायावहाय मोनसे गामि दं आरो ना बे गामिखौ आं नामखौ बुंथ'ला आरो ना जोंनि खाथि जोंनिफ्राय खमैबो 3-4 किल'मिटारसो थांनानै माने बे गामिखौ मोनो आरो ना जा लखिमपुर डिस्ट्रिक्ट ज' दैमा जिङाव आरो ना बिसिनि गामियाव माने बे गामियावहाय गासिबो गुबुननि हारिमु गुबुननि धोरोम गावनि हारिमुखौ गारनानै गावनि धोरोमखौ गारनानै माने गुबुननि धोरोमखौ लाबाय आरो ना बे खोथाया माने दानि खोथा नङा माने सिगांनिफ्रायनो लाबोखानाय जेला गफुरावहाय 1983-89 जेला गफुरावहाय मोनसे आसामिस आरो बर'फोरजों मोनसे दावहा जादोंमोन आरो ना बे समावहाय माने बै समनिफ्रायनो माने बैसोरो हाबनानै दंखायोमोन आरो ना जेलानिफ्राय बर'फोरखौ मुगैनाय नासयनाय बै समनिफ्रायनो बिसोर माने बैसिनि धोरोम आरो हारिमु बैखौ माने लाबोखानाय आरो ना बिसोरो ओमफ्राय बै समाव आं बे खोथाखौ बुंनो थादों दा बिनि बे जुदुना जानायनि खोथाया बुंदों आरो ना स' बिसोर माने ओरैबायदि जादों आरो ना जोंनि आबै आबौमोनाहाय माने खोन्थादों आरो ना बे बिसिनि माने बर'फोरखौ जेला 19 बिदिनो बे जेला जुद्ध जाखांनायनि उनावहाय माने जोंहा भारतनि मन्थ्रियाहाय जोंना माबामोन इन्दिरा गान्धीमोन आरोना बै समाव इन्दिरा गान्धीया माने जोंनि खाथियावनो आरोना जोंनि गामिनि ओरैजायहाय माने जेला अरुणाचल बर्डार बे अरुणाचल बर्डार खाथियावहाय माने इन्दिरा गान्धीया फैनानै स' नैबे गाग्लोबजानाय बर'फोर न' सावजानाय जुद्धआवहाय सावजानाय बैफोर बर'फोरनो दालि माइरं बिदिनो गानग्रा जोमग्रा बायदिसिना होफैदोंमोन होफैनायावहाय माने बैसोरबो माने गुबुन हारियाव हाबखानाय बिसोरो माने दख'ना बायब्रबलायनानै गामसा
आर'नाइ बायब्रलायनानै गाननानै बिदिनो जांग्लाब जांथाब माने बैहाय माने आसनि लांफैनायखौ माने नुदों आरोना आं बे खोथाखौ बुंनायाहाय नोंथांमोनहा एसेबाबो दुखु मोनगोन आरोना जायफ्रा नायदों आरोना बै गामिनि मानसिफ्रा आं बेखौ बुंनो सानो आरोना जोंनि हारिया मोनसे सिनायथि दंखायो सिनायथि गैयाबा बेलेग खोथा जोंनि हारिया मोनसे गिदिरखा सिनायथि दंखायो गावनि हारिमु गावनि धोरोम बैफोरखौ नेवसिनानै गुबुननि धोरोम लानाय बैफोरबायदि सुबुंफोरखौ जोलैनि हांगार होनोब्ला माथो होनो बिथां आलफ्रेड बसुमतारिया जोंना साराहाय बुंखादों माने जोलैनि हांगार जुदि गावनि हारिमु धोरोम राव बैफोरखौ मुगैयोबा जोलैनि हांगार बेखौ बुंखायो ओमफ्राय नोंथांमोनखौ आङो बुंनो सानो मोननै नावावहाय माब्लाबाबो जोङो गाखोनो आथिं होनो हाया जोङो सानसेबाबो गोलैखागोन जुदि मोननै नावावहाय आगान होबा नों बिथिंबो थांनो हाया बिथिंबो थांनो हाया बायदि जाहैगोन आरोना बेफोर जा नोंसोरबायदि जाय हारियावहाय हाबहैदों बैसोर हारिया नोंसोरखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनानै लाया मानो होनबा नोंसिनि सिनायथियानो बर'खा नोंसिनि टाइटेलावहाय नायनानै मिथिखागोन नोंसोर बर' जुदि नोंसोर बै हारियाव हाबथारनो गोसोबा नोंनि बैफोरखौ दानना लाबोथारनो बैसिनि गुबुन हारिनि जा बिसिनि टाइटेल बिसिनि माबाफोरावहाय बेखौ ला होमबानो नोंसोरो मोननै नावावहाय आगान होनाय बायदि जानाय दं नोंथांमोना थानोबो थानो मोनसेयाव था बेखौ बुङो आङो जुदि नोंसोरो बर' नङाबा ST होननाया माने बै बिथाङा बुंदों आलफ्रेड सारा बुंदों आरोना जुदि नोंसोरो बर' नंलाबा ST निफ्रायबो ओंखार होनदों आरोना नंगौ बे खोथाया बुंनायाहाय नंगौ जुदि नोंसोरो गुबुननि हारि जानि हारिनिखौ लादों धोरोम हारिमु गाननाय जोमनाय होमबा बैसिनिखौबो लादोंना नोंसोरो गासिबो जुदि ST निफ्राय ओंखारनानै नोंसोरखौ ST निफ्राय बोख्लायदों बै हारियाव हाबहैदो आरोना बेखौ बुङो आरो गोबां दुखु जायोना बिदि बर'फ्राहाय माने गावनि हारिखौ मुगैनानै गुबुनावहाय हाबहैनाय बे खोथाया माने गोदोनिफ्रायनो बेफोर माने खोथाफोरखौ गोदोनिखौ गारनानै दाखौ साननांगौ जुदि जोङो फिउचारावहाय मा जाहैगोन मा मागोन बैफोर खोथाखौसो साननानै हाबाफोरखौ मावनांगौ जुदि बिटिआराव हाबदोंबा बिटिआराव थाबानो जायोना माथोखाय नोंहा मोनसे सिनायथि दंखायो आरोना जुदि नोंसोरो बिटिआरखौ नांथारा जुदि उन समावहाय नांथारगौबा मा जागोन बेखौबो सानना नायनांगौ जुदि जोंनि डिबेट आसाम 50-50 जाजोबमारोब्ला अब्ला नोंसोरो बेखौ साननानै नाय बैसोर आसामिसफ्रा नोंसोरखौ गनायना लागोन नोंसोरखौ माब्लाबाबो गनायना लानाय नङा बिसोरखौ मिथिखायो नोंसोर माबायदि हारि बिसोरो बेफोरखौ साननानै नोंथांमोना एसेबाबो साननांगौ आरोना जुदि बिदि नोंथांमोनखौहाय बिदि बुजायलायनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोनहाय मिथिखायो होमबा बैसोरथ' नोंसोरखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामनाय नङा बे सैथोखा मानो होनबा नोंसिना सिनायथियानो माने बै टाइटेल माबायावहाय दंखाजोबो नोंसोरखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामना लानो हाया मानो होनबा बिसोरो ओरैबायदि गोदोनिफ्रायनो माबायदिखा नोंथांमोनहा मिथिखायो होमबा नोंसोर हाबदों बेखौ बिसोरो बरायना लागोन नाथाय गावसिनि होननानै बिसोर माब्लाबाबो एक्सेप्ट खालामना लाया बिसोर माने सायावल' मोजां सिङाव ओरैबायदि गाज्रि नोंखौ माने जेरै औवा हासुंखौ मा होनोमोनलाय गुनजेरा सायावल' मोजां माने सिङावहाय दनद्राय होजोबनाय बायदि नोंसोरखौ खालामगोन आरोना होमबा आंनि खोथा बुंनायाहाय एसे जायाबो जानो हागौ नोंथांमोननि कमेन्टआवहाय जागोन जादों जाया बेखौ अननानै नोंथांमोनहाय खोन्थाहरबानो जाबाय आरोना होमबा आं दिनैनि खोथाखौ लाबोनाया
बेखिनियानो आरोना स' होमबा नेक्स्ट भिडिअनि थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अननानै नोंथांमोना चेनेलखौ शेयार खालामना होबानो जाबाय थ' होमबा बाय बाय